ओरैजाय दखानि ओइ आदा माबोरै खबरा सोर मालिकआ नोंना नों मालिक दिनैहाय माबायदि कास्टमारफ्रा मोजां नोंसोरा बबेनि सिमेन्ट सापुरि वाव आदसा माला फैनाय नोंसोरो दाख्लै औ मैया सानसे हाजिराफोर जाबायना जायाखै थासिगोन आं माने बिराद आं माने लैखौ खालामदों जे बेयाव माने जिमानखिनि बेयाव हाबो माने सोब हिनजावफ्राल' हाबदों माने हिनजावफ्रा माने बांसिन माने दख'नाफोरखौ बायो नोंसोर मानो लाबोयो फालाय जेनेबा नोंसोर ओमफ्राय नैबेयाव आं नोंनाव सोंनाय गाननो दिनै आरो मायाव बाहायगोन बे फैसाखौ मानि फैसा अरुणोदयनि बे हिमन्त बिश्व शर्माया रानना होखावदो औ मायाव बाहायनो मा बायगोन ओमफ्राय दा नों जेनेबा डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नों मा बुंनो सानो थेंक इउ हरो आं मानि थाखाय बिदिनो मदद हरबाय नालाय नोंबो मोनदों आं मोनाखै आं मोनफेरा अब्लाबो जेनेबा बेलेगखौसो मदद औ दा जेनेबा नोंनावथ' हाबाखै नों मानि थाखाय थेंक इउ हरखो दा बिसोर फैसा रानलाबायना होनायखायसो जोंबो बिजनेसा एसे मोजां सोलिदों नालाय नङाबाथ' खारामाराव जाथारसिगौ हौवाफ्रा रायजालाबायनाय जासिगौ बेबायदि खोथा आरो दा ओमफ्राय आं ओरैजाय रायलायनो ओमफ्राय बे नोंनि मा हासबेन्ड आदसा आदा खुलुमबाय हिनजावफोरनि थाखायथ' एकदम ओरैबायदि माने स्पेसियेल अफार होयो ओमफ्राय हौवाफोरनि थाखाय मा दङ स्पेसियेलि नङालै हिमेन्त माबाया जे दिनै जे 9,000 होबाय हौवाफोरनि थाखाय मा होदों आं बेखौ सोंदों हौवाफोरनि थाखायथ' जेबो मिथिया नोङो दा जेनेबा मा मोनजानो लुगैयो हौवा हिसाबै मोनजानो लुगैयो जेनेबा माबाफोर बिजनेस मावनायाव माबाफोर हेफाजाब होयो नामा आदसा हिनजावफ्राबो सोरबा मोननाय सोरबा मोनै जोंथ' मोनफेराखै दा जों बिजनेस मावनाय हिसाबै एसे लन सन बेफोरबायदि होजानो लुबैदों जोंथ' गुदाव गैया नालाय गुदाव गैयिफ्रा जेबो मोनखाया आरो जों सरखारनिफ्राय जों जेबो मोनाखै जाय मोननाया मोनदों जाय मोनैया मोनाखै न' गंसेबो मोनाखै ओमफ्राय जेनेबा दिनैहाय नोङो खै बोसोर जाखो बिजनेस जेनेबा बेफोर दखान होनाया 15 बोसोरसो जाबाय 15 बोसोरसो जाबाय आदसा ओरै नायग्रो ओमफ्राय मा नोंसोरो मा लांफैदों ओमफ्राय जे दखानिया बुंबाय माने दिनैहाय माबा 9,000 ना मा मोनदोंलायनो नोंसोर मोनदों बे दखानिया होनदों मालाय दिनैहाय हिमेन्त मामाया 9,000 दिनै अरुणोदय सोनायखायसो गावस्रा लाब जादोंनो माने नंमारगौ दिनै मोनदों ओमफ्राय दा नोंसोरबो मोनदों नामा मोनाखै मोनदों ओमफ्राय मा मोननाय लोगो दख'ना लांथारसै हौवाफोरखौ दख'ना मालिक आंना एसे खाब्राब्रांसोलै बर'ना हारसा नोङो बहानि नोङो चिरांनि ओमफ्राय दिनैहाय जे दख'ना बायग्राफ्रा खम जादों ना बारा जादों दिनै एसे बांसिन जादों मानि थाखाय बांसिन जादों बायदि सानो नोंलाय हाग्रामा सारा फैसा सोना होदों नालाय हाग्रामा ना हिमेन्टआ हाग्रामा औ नोंसिनिखि हाग्रामा गावसिनि माने हाग्रामाखौ थाब फैयो माने मोखास्तुआव बिदि आरो ना ओमफ्राय दा नोङो हाग्रामा आरो हिमेन्ट माबाखौ मा बुंनो सानो नोंलाय मोजां मानि थाखाय औ गोरिबफोरनो एसे सहाय होनायनि थाखाय मोजां औ मोजां मोनबाय होमबा औ ओमफ्राय दा जेनेबा नोङो बेयाव फैनानै जेनेबा जों नैबे गगामुगावथ' नों एबारसो फार्स्ट खोमा बेयावहाय सिगाङाव फैखांबाय आदसा ओमफ्राय गोदोनि आरो दानि माबा मोनसे बुंनो सानगोन नामा नों बिदिनोसै नोङो मा लाखो दख'ना माबायदि दामखौ बारा होनथार नामा बेलाय बुरजानो होनदों ओमफ्राय दा जेनेबा नोङो हमना ला ओजोंहाय माबायदि फानो दा बेयाव माबायदि फानदों ओमफ्राय दा ओरैजाय फैनाय हिसाबैथ' नों एसे बारासो लानांगौमोन गोजानाव फैनाय हिसाबै मिलाया अ मिलायाखै बेदिनो नोंबा लाबाय नामा जाखो दामा माबायदि मोनदों दा नों खमायना बारा जादों ना खम जादों बारा जादों औ 500निखौ वाव बिदि आरो ना थिग আছে आं ओरैजाय रायलायनोसैलाय मा बाजै नोंनाव रावबो कास्टमार हाबाखै नामा हाबाखै बाजैलाय बहानि चिरांनि ना आयौ दिनैहायलाय माथो हिमेन्त मामायालाय नै हिनजावफोरनोहाय 9,000 सोदों बेयाव मालाय हिनजावफ्रा दख'ना बायसो गारदोंनो नोंनाव मा फैयासै मानोबा फैयासै औ हाबथ'वाखै आदसा दा फैगोन नोंसोर माला फैनाय माबोरै बिजनेसफ्रा बेयावहाय जोंनाव बेबायदि जायाखै ना नोङो एबारसो फार्स्ट नामा एबारजों खेबनै अब्लाबोथ' नै देग्लायनियावथ' बारा मोजां बायदि जायासै खोमा दा ओमफ्राय दा फैनाय थांनायनि हाजिरा जानो जायाखैमोन ना जायाखै
दा ओमफ्राय नोङो दा बेवहाय माबा हिसाबैहाय जेनेबा दा एसे खमाव होदोंना एसे माबायदि खमाव होबाय आरो ना नै लाखिनाय माथो लाइन फाथिलायबाय दानाबा आंदो लाबाय ना होमबा बैसागुनि थाखाय आदायालाय मा नोङो जेनेबा हिनजावनिखौनि सापर्टार ना हिनजावजों मा बखालि आजिखालिथ' हिनजावफ्रासो बिराद बुरजा फैसा मोनोलै दा फैसा मोनना नोंखौ बाजिया माबा मोनसे होनदों नामा मालाबा मोनथ'वाखै मालाबा रायबाय बायो नामाब्रा माबायदि होनना रायो खोन्थाजायाना खोन्थाजाला होमबा दे आं दा थांसैलाय दाना दखानाबो फिसा जाबाय नालाय जायखिजाया ओरैजाय आं गासिखौबो रायलायलांजोबनोसै ओरैजायहाय मा मोनगोनथाय ओरैजायबो नै ओरैजायहाय आं दाहाय रायलायथ'ला ओरैजाय थांग्रोनि र' नाय बाजै माबोरै खबरा बेसे बुरजा दखान पाति माबोरै जाय सेलें पातिफ्रा मोजां ना हाजिरा जादोंना जायाखै जानाय बायदि जाबाय ओरैजायसो थांनांगौ रायलायनो नोंसोर मा जादों फालाय हा हेल' माबोरै खबरा मा नेबाय थादोंलाय मा नेदों फिथा जानो हारसिंसो बहा खारखो लोगोफ्रालाय ओरैजाय साहा लोंबाय मालाय माथो दिनैहाय फैसा मोननाय दख'ना लासो गारदों नोंसोरलाय बायला बख'नो हायाखै फैसा मोनदों होमबा बख'नो हायाखै बख'नो हाबालाय माथो बायगोन फालाय दिनै हनै माथो मोजां ओंखारथारदों गाबोनथ' थांसै नोंसोरो ओमफ्राय दा इयाव दख'नाफोर फसन जानाय दंमोन ओमफ्राय दा मा खालामनो ओमफ्राय फैनो होनब्ला फैसा बख'नो हायैखाय बायनो हाला नै खुसेर फेरेग्राया ओरैजाय ओमफ्राय ओरैजाय खुसेर फेरेग्रा बाब खुसेर फेरेनायलाय सावरिसो ना मासो नोंसोरलाय हाजिरा थसेयाव थाइबेसे मोनो थाइबा हाब नोंलाय थबेसे हाखो हाबाय 20 दालसो जाबाय वा सोरनिफ्राय मालिकआलाय सोर ओंखायनोथ' बेयाव बै मालिकनि हिनजावफोर गैया नामा नोंहानि वा माबाखौहाय खुसेरखौलाय बहानिफ्राय लाबोयो नोंलाय बायना लाबोयो माथो एकदम ओमफ्राय बिसोरनो माबायदि होनांगौला हाजिरा एथ' बुरजानो आयु नै मिलायना होनोसै सैखौनो आदसा होमबाथ' बिराद मानसिया खुसेर बिदै लोंदों ना लोंदों ओरैबायदि ना आखाइनो थिफुजोब्बाय आदसा